रायजोनि लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। साख्रि नागिरग्रा लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। रायजोआव सावस्रि बिफानाव रोजा रोजा साख्रि ओंखारदों। जिथि थाखो उथ्रिसारनो हानाय लाइमोनफोरा बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। एनेस्थेटिक टेक्निशियान, आर्टिस्ट एसिस्टेन्ट फिजियोथेरापिस्ट, कारपेंटर, डार्क रुम एसिस्टेन्ट, एक्स-रे टेक्निशियान, इसिजि टेक्निशियान, इसिजि मेसिन अपारेटर, इलेक्ट्रिशियान, सावस्रि नायदिंगिरि, आइसिइउ टेक्निशियान, अटि टेक्निशियान आरो बायदि बायदि गुबुन बिफानफोरनि थाखाय मासि लांदां जानानै दं। सावस्रि बिफानाव साख्रि लानो गोसो गुदुं लाइमोनफोरा बेफोर मासिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा अनलाइनाव एप्लाइ खालामनो हागोन आरो आरज गाबनाय बिखान्थिया दिनैनिफ्राय जागायबाय। नोंथाङा 9 डिसेम्बरनिफ्राय थामहिनबा दिनैनिफ्राय फैगौ 18 डिसेम्बरनि सानजौफुनि 12 रिंगानि गेजेराव एप्लाइ खालामनो हागोन।